हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दा मा होनो मिनिबावलायबाय आयु बिदि जाबाय ओमफ्राय दायो जोङो सानैल' दं आरो राजाजों आंजोंल' दङ बिमा फिसा नामा जों सानैल' दङ ना आफा दङ आरो बिहाव दङ ओमफ्रायो जोंहा दैलोआ आइखौ दोनलांदो हाथायाव जाया हाथायाव मैगं फानोना ओमफ्राय दिनै साइकेला पामसार जाना दं साइकेलसो थाङोमोन आरो ओमफ्रायो साइकेला पामसार नालाय गाज्रि दोनलांबाय आरो ओइ क्या हुआ मा जाखो हा मा जाखो माला सफैगोनथाय मिथिला एकदम थाबाथाय खामानिखौनो मोना दुस्ट' दुस्ट' मानबायनो रोंबाय नालाय दसेबो थाखाया फज'बाथाय माने एकदम मायाव मोनै फात्ताखौ मोना खामसालिफ्राव फज'ना दोनबाबो ओंखारनो नागिरो हा नोङो नंगौ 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 ना ओइ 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 गथ'नो दुस्ट' सिगाङो जिरायनो रोङि टाइमाव दाबो जिरायनो रोङा माला जिरायनो रोंगोन फज'बायना खामानि मावनो जिरायनो रोंनाय टाइमावबो मा लुथुब लाथाब गोलैलाबाय थायोमोन माने मोजाङै हारसिं जिरायनो रोंथारै टाइमाव आरो लुथुब लाथाब गोलैलाबाय थायो सासे नांखाथारगौमोन बेयावबो दा जिरायनो रोंलायबाय साननैसो बिदिनो फज'ना दोननो मावनो ओमफ्राय आरो दा मानबायनो रोंलायबाय नालाय बेयावबो फुरा सासे नांखाथारगौ माने नायाबानो जाखाथारा आरो मा बेरायलेंगासिनो आंखौ थानो बाथारबाय जिरायना न'खय बोरजो हरदो ओइ हामा हामाना ओइ ओइ आले हामाना बेरायनो लेंगासिनो आरो आंखौ बाथारबाय गोलैगोन नुवाखै माबायदि नुदों ना नुदों मोनो ओइ हुरो गोलैबा मा जागोन हा गोलैबा गाबनोसै नोङो नुवाखै सार गुसुआव मानसियानो जायगायावनो थाया माने इयो नुदोंना लोगो लोगो माने दावथ्रोखायो माने इयो दल' गेलेनांगौसो ना खामानि मोनखायालै जेबो खामानि मोनखाया बिसोर माला फैगोनथाय दाबो सौफैनो रोंला थांखायो माने खामसालि लोगोराव गोलैगोन बाबाया गोलैयो बाबाया बाबा होनलाय बाबा फैद' होनलाय बाबा फैद' होनलायसो ना ओइ बुनोसै आइदे थाखाया आयु जि खुद जाखादों मानसियानो होलांखायो माने थांबावसिगोनसो जेसे नों मानो दल थाया मा खामानि मावनो होनांगौब्रा मामिखौ मोजाङै बेथिं मामबायनो मामि जाबाय थायो साला बगल होनो गना थुगोन बोरो नुवाखै बोरैबा थुगोन दा जेखौ नांगौबाथाय नांगौखा मानसियानो मोनाबाथाय दाय जाखायो माला मावलोंबावगोन आं खामानि माखा ओंखामखौनो माला मोनजाबावगोनथाय मालाय बायदि बानानै मावनानै जानोबो रोङा उदाया हाया एसे एनै खस्थ'खौनो मालायफोरा माला बानानै फोर मावसोयो मालाय मा जाखो बाजानोसै बाजानो लुगैबाय गोलैगोन मा बोरा बाजानो लुगैबाय सना या बिमा बाबाबो गवा सानसे लाथारनांगौ होमबाबो मालाय बायदि खेलें जायाना जारा जाया बिदिनो गेलेनायफोरखौ नायबाय थानांगौ आरो होमबाना थायो आरो इयो खालि सासे बडिगार्ड नांबाय थागौ आरो इनो नायग्रा नङाबा सिलाफ्राव हगारना होबाबो दावखिखौसो होलाखायो खननो थांनाया
संखांबाय आङो ओमफ्रायो दा आलु बासिलु आलु फिसा फिसा न'आवनो गायदोंमोन आरो जोंहा दाख्लै आं बुरहैनाया भिडिअ खालामदोंमोन ना आङो ओमफ्राय गिदिर गिदिरखौ एसे लथ्र' लथ्र'खौ हाथायाव फाननो लांबाय ओमफ्राय फिसा फिसाखौ एवना जानोसै हाखावलाबायनानै बासिनि र' नै गिदिर गिदिरखौ लांबाय हाथायाव फाननो ओमफ्राय फिसा फिसाखौ बासिनोसै आङो एवना जालाबायनोसै आसलथे बिदि फिसा फिसा आलुफोरा माबा फुल आलुफोरासो मोजांहाय जानो बुंबायफोरखौ बारा एसे मोजां माबानो नागिरा मोजां मोनजायो आरो जेनेबा ना फुल आलुआ मोजांसिन जायो आरो जानो गोरलै गोरलैया खेबसे न'आव गायदोंमोनहाय जोंहा ओमफ्राय जानो बिराद मोजां आरो आंथ' बिराद जाखायो फुल आलुखौ नै एसे इदि लथ्र' लथ्र' फुल आलुथ' बारा एसे गिदिर जाया नालाय हाखावना जानोबो मोजां ओमफ्राय गोरलै गोरलैयाबो मोजां आरो एवना जानो फ्राय खालामनानै जानो खौ आङो दा एवनोसै ओंख्रि गैया जेबो मा जागोन मा थागोन मिथिला फानबा नांगौ मा खालामदोंथाय आयै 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 सोरखोथाय बेखौलाय हाबाब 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 बोरा लेथ्राया जाजोब्बाय गेसावखौ नै सोर तत बोरो महरा बोरो मोखा बोरो खुगाया बोरो हानलाय मोनजालांखोना मोखा हानलाय ओइ दाय जाबावो नुवाखै होयिनि नांगौ सेस लेथ्राखौनो जाजोब्बाय आं संनो होननासो माबादों बिराद दुस्थुथारहाय बियो मैगंखौ लांनायनि बोरै जादों इनि इदि जायो सोरबा ए जेखौ मिथिया नोङो सना जायाना माइखौ हामा लेथ्रासो दे जेसो दे जाया दे मादे खुगायाव दं बखायो बियो हानलाय आइदै सोर हानलाय बोरो ओइ नैथो अरा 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 ओइ लेथ्राया हाब बुनोखौ लाबावबाय आंखौ बुनोसै नोङो मामिखौनो बुनोसै आं मोग्राखौनो बुनोसै नोङो सोना ओइ बेले बेले नै मालाय जोंहा दैला सफैना हांसोनो दाउनो आदार होबाय आंखौ आदार होआखैनो रागा जोंफैबावबाय सासोला आंहा जानोनो जायाखै मानसिनि जानायानो दाबो जाबावखिसै आलुआ हाखांबाय ओमफ्राय आङो दा एवनोसै गेसबोथ' गैया अर सुनोसै लगायनांसिगोन आरो अराबाव ओंखामा मोनबाय ओमफ्रायो माने आफाया बाहेरायाव अर सायदोंमोन नालाय जोंहा ओमफ्राय ओंखाम आं जाननानै होबाय ओमफ्राय दा दैला फैबाय फिसालाखौ लाबाय ओमफ्राय आङो दा ओंख्रि आलु एवनोसै ओमफ्राय आरो मा ओंख्रि बिदि संनाय जायो बेखौथ' मिथिला जिखुनुखि एवलाबायनोसै आरो आं बे गोजाबाबो जानो हायो आंथ' इसोरबो हायो आरो हानाया होमबाबो ओंख्रि बिदिफोर मोनबा मोजां मोनो ना गोजोननायबो मोनो आरो ओंख्रि बिदिफोरजों ओंखाम मोनजाबा ना मा होनो नोंसा बिफा फिसा मा जालायखो नोंसा बिफा फिसा ज' थानायखाय माबा मावजि गाबनाय जालायबाय नामा हा मावजि गाबनाय जालायबाय नोंसोर सानैबो नोंबो रोंबाय मावजि गाबनो बिफाखौ मोननायखाय मेव मेव जाफाबाय दं आरो इयो थोद मावजि फिसा जि गोबाव थाना फैबाय आरो सापुरियाव गथ'आ आरो बिलाहि गोथां जालाय लांबाय गेसावखौनो आंना अरा जाबाय थावबो सेरबाय ओमफ्राय दा संनोसै आरो आं आलु फ्रायखौ आयौ बिदि जायो सोर फोरोंनाय आं रोंखायो सिथाबबाय नायो हो हांसोआव गवाखै मा गवाखै जाखो
हालदै गैयाबा बाथारोलां आङो जानो नङा ओंख्रिफोरखौ हालदै गैयाबा आं बायो होनदों आंहा जाखांबाय राजाजों आंजों ओंखाम जाखांबाय जादैला जागासिनो नै दा मा ओंख्रि दैलो बिलाहि ओमफ्राय आलु भाजि बिलाहियानो मोना मा गोरा बिलाहियानो गोरा बिलाहिया मोनखाया बिलाहिया इयो मानो गोथाङै जाहोदो सानदों नामा जोबोर जादो खालायनो गोजा मा खालायनो गोजा आंनि जिउ बिराद दुस्थ' जाबायलै बियो बिफाया दानि हाथियावबाय इफोरजों हाथियाव फाबावलायो आसोला बिफाया हाथियाव होनबागाबो आथि जाबावलायो हा नोङो होनदोंमोन मा इदि होनदोंमोन एसेल' खावसे गारबाय जाबाय मोनजाबाय अ आंनि जिउ नों माम जानो रोंबाय सोना रोंबाय ना ओमफ्राय रोजाबाय दं आरो मालायफोरासो बा बेदर मोननांगौमोन ना हा माला जाहोलायगोन बेदर